खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। 2 अक्ट'बर अहिंसानि सानाव मैया 500निबो बांसिन आयेन बेरेखा हाथियार लानानै मैहुर खालामग्रा आरो दंफां लाइफां दानफायग्राफोरा गावसोरनि हाथियारखौ गथायदों। भुटान रायजोनि हाजोनि आफाङाव थानाय क'क्राझार, चिरां आरो बाक्सा बे मोनथाम जिल्लानि गासै 500निबो बांसिन हाग्रायाव मैहुर खालामग्रा आरो दंफां लाइफां दानफायग्राफोरा मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरेस्ट बिटनि बेंटल फरेस्ट अफिसाव चिरां जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे बायदि बायदि मैनि गं, दंफां हाफायग्रा मेसिन बायदि बायदिखौ गथायदों। हाथियार गथायग्रा साफ्रोमबो सुबुंफोरनो जिउ खुंलांनो थाखाय बिटिसि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो खोथा होयो बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे फिन हाग्रानि जिब जुनार बुथारनाय आरो दंफां लाइफां दानफायनायनि लामाखौ लाफिननो नांला होननानैबो खावलायो। हाग्रानि जिब जुनारखौ आयेन बेरेखायै बुथारनाय आरो हाग्रानि दंफां लाइफां दानफायनायखौ एंगारनो थांखि लानाय लोगोसे आयेन बेरेखा हाथियारखौ गथायनो थांखि लानाया जोबोद बाख्नायजाथाव आरो बियो हाग्रा बिफाननि मोनसे गिदिर देरहासारनाय। बेनि सिगांबो रायमना माहारियारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै जिब जुनार बुथारग्रा सा 57 सिखारिफोरा हाथियारजों लोगोसे मैगं, मैदेर हाथाइ बायदि बायदि गथायदोंमोन आरो बिटिसि सोरखाराबो बिथांमोनखौ मान बावनायजों लोगोसे जिउ खुंलांनायनि थाखाय 50,000 रांनि चेकबो गथायदोंमोन। मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव खुंजानाय बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव गं 250 हाथियारखौ सिखारिफोरा गथायनानै होदों होननानै फोरमायथिदों एल.आर. बिश्नय बिथाङा। कंग्रेसनि एमएलए शेरमान आलीखौ एरेस्ट खालामबाय। बागबर बियाबनि कंग्रेसनि एमएलए शेरमान आलीखौ पानबाजार पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बिथांखौ दिसपुरनि एमएलए हस्टेलनिफ्रायनो एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां दरं जिल्लानि सिपाझाराव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ आसाम सोरखारा होखारदोंमोन, जेराव सानै सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे बे होखारनाय जाथायखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायावनो सोमावसारदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो कंग्रेसनि एमएलए शेरमान आलीआ हारिनि सायाव माखासे खोथा बुंथिदोंमोन। थांनाय 1983 मायथाइयाव आसाम आन्दलनाव दरंआव सा 8 असमियाफोरा बुथारजानो गोनां जादोंमोन। बिथांमोनखौ असमियाफोरा मुंख्लं मुं होदोंमोन, नाथाय एमएलए शेरमान आलीआ मुंख्लं मुं होनाय बिथांमोनखौ अपमान होनानै सा 8आ मानसि बुथारग्रासोमोन होननानै बिबुंथि होदोंमोन। एमएलए शेरमान आलीनि बे बिबुंथिखौ लानानैनो आसामनि गुबुन गुबुन आफादफोरा गुबुन गुबुन पुलिस थानाव एफआइआर होदोंमोन। लोगोसे कंग्रेस दोलोनिफ्रायबो एमएलए शेरमान आलीनिसिम श'कज नटिस हरदोंमोन। दाब दाब जायगायाव बिथांनि हेंथा एफआइआर होनायनि उनावनो मैया एमएलए शेरमान आलीखौ पानबाजार पुलिसआ एरेस्ट खालामबाय। हरनि समाव जौ लोंनानै गारि सालायनानै सा 9 सुबुंफोरखौ सौख्रांदों। बे जाथाया गुवाहाटीआव जादों। मोनानि 10 रिंगानिफ्राय कारफिउ थानायनि समावबो बिबान्ता हटेलाव हरनि 1:30 रिंगासिम जोनोम साननि पार्टी खालामनानै राजकनैया बरुवा मुंनि सासे सिख्लाया गावनि गारिखौ जोबोद गोख्रैथिजों 6 माइलनिफ्राय दिसपुर फारसे सालायलांगासिनो दंमोन। बेयावनो रुक्मिणी गावआव हरनि 1:45 रिंगासो समाव बे सौख्रांनाय जाथाया जादों। जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिख्लाया मोनसेनि उनाव मोनसेखौ सौख्रांदों, जेरै गिबियाव पस्टाराव सौख्रांनायनि उनाव गुबुननि गारिखौ सौख्रांदों। बेनि उनाव सिख्लाया खारनो नाजादोंमोन। बेयावनो लामायाव खामानि मावबाय थानाय गासै सा 9 सुबुंफोरखौ सौख्रांनानै मोब्लिब खुन्थियाव सौख्रांहैदों। बेबायदि जाथाय जानायनि उनावनो सिख्लाया दुखु मोननाय फोरमायालासे गाज्रि आखु दिन्थिबावनायनिसो अजद होदों सुबुंफोरा। बे जाथायजों सा 9आ सौख्रांजादोंब्लाबो सा 7आनो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लानो गोनां जादों। सा 7नि मादाव सासेया गाज्रियैनो जोखोम जादों होननानै देहा फाहामसालिनि डक्टरा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि राजकनैया बरुवाया थांनाय 2016 मायथाइयाव जानाय फेमिना मिस इन्डियानि सासे बादायारिमोन। दिसपुर पुलिसआ दा सिख्लाखौ एरेस्ट खालामनानै जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरबाय। कार्बि आंलं जिल्लानि आसाम नागालेण्ड सिमायाव गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे सा 5खौ हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला कार्बि आंलं पुलिस आरो आसाम राइफलनि मोनसे जइन्ट अपारेशन खालामनायाव आसाम नागालेण्ड सिमानि नाहरजान ओनसोलाव गंसे जिपसि कारखौ हमदोंमोन, जायनिफ्राय गंथाम AK-56 राइफल, बेनि गर 75 गुलि, गंसे पिस्टल आरो बेनि गर 8 गुलिखौ हमनो हादों। बे दाव सा 5खौ हमदों। मुंफोरा जाहैबाय फारियै आखुयांसुं, नांपय आरो माखासे। आयेन बेरेखा हाथियार मोननायनि दायाव बिथांमोननि हेंथा आर्म्स एक्टनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। हाथियार मोननायनि सायाव गुवारै नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो।
भारतनि दाब दाब जायगायाव 152थि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैया क'क्राझार जिल्लानि पाटगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। बे हाबाफारियाव बिथांमोनहा अहिंसानि बिदिन्थि सिलाय सावनानै आरो गुफुर फारौ बिरहोनानै मुलुगनाङैनो गोजोननि रादाब बिलाइदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मोनथाम गाबनि माहारिनि फिरफिलाखौ बिरहोयो सेरफांगुरि जनता फरायसालिमानि गोरायुं डक्टर सुबुं बसुमतारी बिथाङा। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव बिबारजों मान बाउग्रोयो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बारग' गोरायुं थुनलाइगिरि सुरत नार्जारी बिथाङा। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गोजोन खौसेथिनि हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला महकुमा आरो दख'रा फरायसा एबसुनि मावफारिया आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंथियो दि बिटिआर सुक्तिनि उनाव बर'फोरनि गेजेराव हाथियारनि थासारिखौ गैयै खालामनो नांगोन। मानोना बर'फोरा गोबाव समनिफ्रायनो हाथियारजों सोमावसारबोदों। नाथाय आथिखालाव हाथियारजों सोमावसारनायनि गोनांथि गैलिया। जौगाखां हारि माहारिजों समान खारफालांनांगौब्ला सोलोंथाइखौसो गोसो होनांगौ होननानै बुंथियो बिथाङा। हाजों सोमोन्दो थानाय रां जाख्ल'ग्राखौ फोजोबस्रांनो थांखि लादों रायजो सरकारा। जाख्ल'नायजों सोमोन्दो थानायनि दायाव हमजाबाय सनितपुरनि सार्कोल अफिसारा। आसाम पुलिसनि भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन सेलआ सनितपुर जिल्लानि थेलामारा रेभिनिउ सार्कोलनि अफिसार बारानिया रन्जन बरठाकुरखौ हमबाय। साननैसो सिगां हानि खामानियाव जाख्ल'नायनि थाखाय थेलामारा रेभिनिउ सार्कोलनि लाट मण्डल गुलजार हुसैनखौ एरेस्ट खालामदोंमोन। एरेस्ट खालामजानायनि उनाव पुलिसनि सोंनाय फिननायाव गुलजार हुसैना सार्कोल अफिसार बारानिया रन्जन बरठाकुरनि बिथोनावसो रां जाख्ल'नाय हाबाखौ मावदों होननानै फोरमायथिनानै लादोंमोन। बेनि उनावनो काहिलिपारायाव गारिजों फैबाय थानाय समावनो लामानिफ्रायनो सार्कोल अफिसार बारानिया रन्जन बरठाकुरखौ पुलिसफोरा हमदों। मख'नो गोनांदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दासिमसा 700निबो बांसिन हानि दालालफोरखौ हमबाय आरो बेनि अनगायैबो माखासे मावथिफोरनि सायावबो नोजोर लाखिनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। हानि मोनगु जेंनाखौ अनलाइननि गेजेरजों सुस्रांनो थाखाय मैया डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिशन बसुन्धराखौ बेखेवनानै होबाय। बेनि पर्टेला basundhara.assam.gov.in। बेनि गेजेरजों बिमा बिफानि हाखौ गावनि मुङाव नामजारि खालामनाय, डिड रेजिस्ट्रेशननि उनाव नामजारि खालामनाय, लिगेसि डाटा आपडेट खालामनाय आरो माखासे गासै मोनगु जेंनाखौ फैगौ 10 मे 2022 मायथाइयावनो फोजोबस्रांनानै होगोन। बेनि अनगायैबो 2022 मायथाइनि 31 मार्चनि गेजेराव गासै आसामनि 672 गामिफोर जाय दासिमबो सार्भे जायाखै बेफोर गामिखौ सार्भे खालामगोन आरो बेनि अनगायैबो 2023 मायथाइनि 31 डिसेम्बरनि गेजेराव आसामाव हानि खामानिखौ आबुङै डिजिटेलाइजेसन खालामगोन। बेयाव गासै आसामनि 8,000निबो बांसिन गामिफोरनि लेन्ड रेकर्डखौ डिजिटेलाइजेसन खालामनाय जागोन, जायनि गेजेरजों लेन्ड रेभिनिउ पासबुकबो मोननो हागोन। लेन्ड रेभिनिउ पासबुकआव बबे जायगायाव बेसेबां हा दङ बेनि डिटेल्स थाजोबगोन। हानि खामानिया आबुङै डिजिटेलाइजेसन जाखाङोबा हाखौ रेजिस्ट्रेसन खालामनाय लोगो लोगोनो अट'मेटिकेलि नामजारिबो जागोन आरो बेफोर खामानिनि थाखाय गासै 220 कौटि रां खरसा खालामदों होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। गुवाहाटीनि मास्क'वानी प्रागज्यतिष अडिट'रियामाव नंखाय फेशन श'खौ लानानै दावराव दावसि। रिपर्टनि बायदिब्ला स्टार इन्डिया केपिटेल कम्पानिनि बानजायनायाव मिस्टार एन्ड मिसेस स्टार इन्डिया केपिटेल 2021 फेशन श'आ खुंजादोंमोन। बे कम्पानिनि डाइरेक्टरनि मुङा शाहरुख आली खान आरो फेशन श'खौ हस्ट खालामदोंमोन ध्रुवज्यति शर्माया। फेशन श'आ गिबियाव मोजाङैनो मोजां जागासिनो दंमोन, नाथाय उननि समाव सावरायलायनानै मिथिनो मोन्दों कम्पानिया बादायारिफोरनिफ्राय गुबुन गुबुन रां लादों। जाय बादायारिया माखासे बादायारि नागिरनानै होफैदेरबावनो हादोंमोन, बेबायदि बादायारिनिफ्राय कम्पानिया खम रां लादों। बेनि अनगायैबो कम्पानिया गावसोरजोंनो मावखानाय आरो देरहाखांखानाय बादायारिखौ लानानै फैदोंमोन आरो बे मिस्टार एन्ड मिसेस स्टार इन्डिया केपिटेल 2021 फेशन श'आव कम्पानिया बिथांखौनो देरहाहोनो थाखाय रादाय जाखानायमोन। खालि रां आरजिनायनि थाखायल' बादायलायनाय होफ्लानानै बादायारिफोरनिफ्राय कम्पानिया रां लादोंमोन। बे जाथायखौ बादायारिफ्रा मिथिनो मोननायनि उनावनो प्रागज्यतिष अडिट'रियामाव खुंजानाय फेशन श'आव दावराव दावसि जादों। उनाव बादायारिफ्रा पुलिसनो फन हरनानै लिंहरनायाव कम्पानिनि डाइरेक्टर शाहरुख आली खान आरो हस्ट खालामग्रा ध्रुवज्यति शर्माया खारखुमालांदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।